Good morning लोगोफोर गासिबो गुड मर्निं आरो खोथाया बेनो जाबाय दे गाइस नोंथांमोना नुखादों आंनि कका थांनाय भिडिअखौ आं जोबोद मोजां खालामनो नागिरदोंमोन भिडिअखौ नाथाय मोनसे प्रब्लेम जादों नोंथांमोनाबो मिथिनो हागौ आंनि भिडिअआ जाबाय 21 मिनिटमोन 21 मिनिट माबा मोनसे सेकेन्डमोन आरोना ओमफ्राय दा 15 मिनिटसल' जानायनि खोथाया जाबाय बेहाय माने आंनि माखासे प्रब्लेम जादों माने ककानि भिडिअखौ आं मोजां बुट कन्टेन्टखौ माने मोजां बानायनो नागिरदोंमोन आरो प्राय जादोंमोनबो नोंथांमोनाबो मिथिखागौ बे भिडिअआ माने मोजाङानो जादोंमोन प्राय आं हाई क्वालिटियाव बानायदोंमोन भिडिअखौबो ओमफ्राय माखासे दिन्थिनो बिराद माने आवगायनिफ्रायनो मोनबाय दंमोन नालाय दिन्थिगोन होननानै आरो मोनसे खोथाया जाबाय आं दहाय फुङाव आं मोनसे इनफरमेसन होदोंमोन इउटुबाव आं माबायाव फैगोन होननानै लाइभआव फैगोन होननानै नाथाय लाइभनि माखासे प्रब्लेम जादों लाइभनि सेटिंआव एसे माबा मोनसे गड़बड़ जाना दं बेखौ बानायनो हाथ'वाखै बेनिखायनो आं लाइभ फैनो हागोन सरि ओमफ्राय भिडिअ जाबाय 15 मिनिट जानायनि भिडिअ होन्दोंमोन आं जेनेबा 21 मिनिट्सनि भिडिअआ 15 मिनिट्स जानाया माने आवगायखिनि ना गैला जालांबाय माने खोथाया इदि जादों आं माने भिडिअ बानायदोंमोन भिडिअ मोननाव आंबो बारा मिथियाना दा गोदान इउटुबारसो नालाय ओमफ्राय बे भिडिअ माने आं बेकग्राउन्ड मिउजिक मोनसे सोदोंमोन बे बेकग्राउन्ड मिउजिकआ जे कपिराइट क्लेम जिरायगोन आं बेखौ मालाबाबो सानाखैमोन मेक्सिमाम बिदिनो 6 मिनिटसो माने दानजानो गोनां जादों बिदि माने कपिराइट क्लेम जिरायदों आं जेतिया भिडिअ आपल'ड होयो बा कपिराइट क्लेम जिरायबाय जिरायनायनि उनाव दा आपल'डथ' जाखांबाय ओमफ्राय दा आं मा खालामनो होनना सानबाय इउटुबाव नायबाय मादि रिमुभ खालामनो हायो नाथाय रिमुभ खालामनायनि राहाखौ मोनबायमोन आं रिमुभखौ बानायबायमोन बानायनायनि उनाव जायखिनि कपिराइट क्लेम जिरायदों जिथुनिखि भिडिअआ जायखिनि आं कपिराइट क्लेमनि जायथु जानो गोनां मा बेकग्राउन्ड मिउजिकखौ आं जायखिनियाव होदोंमोन जिथुनिखि गेटनिफ्राय हाबदोंमोन जे आरो बिनि आवगायखिनियाबो दानजाबाय गेटनिफ्राय हाबनायाव जे वेलकाम टु कका बिनि आवगायनिखिनियाव भिडिअ दंमोन माने बे भिडिअआ माने दानजालांबाय बेखिनियावनो कपिराइट क्लेम जिरायदों आरोना 6 मिनिट इदि जिरायदों भिडिअनि बेकग्राउन्ड मिउजिकआ माने कपिराइट क्लेम जिरायदों आरोना बे मिउजिकआवनो बेनिखायनो आं आवगायनि भिडिअखौ रिमुभ खालामनाय टाइमाव बे माने ट्रिम खालामनायाव माने दानजालांजोब्बाय बेनिखायनो दा आं मा खालामनो दा बिदिनो भिडिअआथ' 21 मिनिटमोन नालाय दा 15 मिनिट जाबाय आवगायनिफोरखौ नोंथांमोना नुदिया बहुत सरि आंनिफ्राय बहुत सरि आरो नोंथांमोनखौ निमाहा बिबाय आं भिडिअखौ बहुत मोजां नाजादोंमोन देखायनो नाथाय मा खालामनो बिदि जिरायबाय नाथाय नेक्स्टआव भिडिअ बानायबा नोंथांमोनखौ आं बिदिनो आं दा माने थेखा मोनबासो बुजियो होननाय बायदि जालांबाय दा कपिराइट क्लेम जिरायनायनि कारनखौ मिथिबाय बिदि बेकग्राउन्ड होबा माने माखासे बेकग्राउन्डआ खिन्थु जेबो जायाखै बे मोनसेया जादों आरोना बेनिखायनो आरो आंनि आवगायबो जादोंमोन बिदिनो मोनसे भिडिअ जिथुनिखि कलेज फ्रेशार्स टाइमाव बे बेकग्राउन्ड माबायाव जिरायदों आरो बे कपिराइट जिरायदों बेनिखायनो आं माने दा नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअफोराव बिदि बानायला सानदों आं माने बिदि कपिराइट क्लेम जिरायनाय माबाखौ बेकग्राउन्डखौ होला सानदों बेनिखायनो नोंथांमोना सापर्ट होदो हाजासे नोंथांमोननिफ्राय आं निमाहा बिनाय जाबाय आं भिडिअखौ पुरा फुल दिन्थिनो हादिया आरो उनाव इडिट खालामनोबोथ' भइस अभार खालामनो माने बोरैबा नाङो आं बेनिखायनो भिडिअ बानायनो हाला बेनिखायनो नोंथांमोना सापर्ट होदो आं नोंथांमोननो बिदि भिडिअ लाबोसिगोन आरो मा खालामनो भिडिअआनो दा बिदि जाबायबा आं बहुत मोजांनो दिन्थिनो नाजादोंमोन नोंथांमोनखौ पुरा फुललि भिडिअखौ नाथाय हादिया दे होमबा गाइस नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ ससेब्लाबो आंनिफ्राय रिकुवेस्ट